Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसाम पुलिस मिस्टेक जादोंबा नोंथांमोना एडिट खालामदो सानबाल' टाइम दङ एक्टिभ जाबाय लिंकआ खालि डेट अफ बार्थ आरो नोंथांमोननि कास्टखौहाय चेन्ज खालामनो हाया बेनिफ्राय गासैबो जि मिस्टेक दङ बेखौ नोंथांमोना एडिट खालामनो हागोन एबा चेन्ज खालामनो हागोन दा जोङो नायगोन ग्रेड 4 साख्रि आसाम पुलिसनि आन्दाराव ग्रेड 4 साख्रि फैबावदों जों बेखौ नायनोसै बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय दा जोङो नायनोसै बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्दाराव ग्रेड 4 साख्रि गोदान फैदों बेनि गेजेराव जोङो भेकेन्सिखौ रोखायै नायगोन मानोना ग्रेड 4 आवबो जोबोर मोजां साख्रि दा जों फार्स्टखौ नायोबा 181 पस्टार दङ बेखौनो रानबावदों बेनो जाबाय ग्रेड 4 नालाय जेरै कुकआव दङ 115 दङ बेनिफ्राय बारबाराव दङ 34 बेनिफ्राय वाटार केरियाराव दङ 19 देन बेनिफ्राय धुबियाव दङ 11 आरो आसाम पुलिसनि आन्दाराव आरो फिन खनसेबाव ग्रेड 4 खौनो आसाम पुलिस कमान्डोनि आन्दाराव हरबावदों माने कमान्डो केम्प थायो नालाय बावबो हरदों आरो जेरै 6 पस्ट दं बेखौ नायदो देन बेनिफ्राय डिसिसिडि बावबो हरदों डिपार्टमेन्टआव जेरै 69 बिथांमोना हरदों दा जियानो जा बेखौ जों मोनथिबाय ग्रेड 4 साख्रि दानि बिनि बेथना बेसेबां जागोन बेथनखौ नायोबा 12,000निफ्राय जागायनानै 52,000 आरो ग्रेड पे दङ 3,900 दानफायाव मोनगोन जेब्ला जयनिं जागोन अब्ला 35,000नि खाथियाव मोनहैसिगोन मानोना 8 पे कमिसन दायो नांबाय एबा नांजेनबाय आरो नांसिगोन माने बे जासिगोन आरो दा बिनि लास्ट डेट आरो एप्लाइ डेटआ 22 जानुवारियाव जागोन एक्टिभ लिंकआ गासैबो आसाम पुलिसनि आन्दाराव जि ओंखारदोंमोन आरो लास्ट डेटआ 22 फेब्रुवारि आरो जुदि गोरोन्थि जायोबा एडिट अपसन मोनगोन 5 डेज नोंथांमोना मोनगोन नाथाय आं होनखायो जे नोंथांमोना गाइडलाइन्सखौ फल' खालाम नोंथांमोना मिस्टेक खालामथारनाङा मोननैसो कमेन्ट्स नुदों फट'नि बेकग्राउन्डआ गुफुर जानांगौ बा ब्लुबा जागोन ना जाया जायो ब्लुबाबो जेबो नङा नाथाय गुफुर जायोबा मोजां आरो लाइट कालारखौ होयोबा बांसिन मोजां डिसिप्लिन मोनो आरो दा बेखाय नोंथांमोना चेन्ज खालामनो गोसो दङबा खालामनो हायो दानिया भेकेन्सिखौ रानबावदों बिथिंहाय पस्ट नाम दङ नै नोंथांमोना कुक मोनदों बार मोनदों बेखौ जों नायोब्ला एसटिपि आवहाय जोंहा 10 दङ कुकआवहाय आरो आनरिजार्भआवबो थांनो हायो बेनिफ्राय टि ट्राइबआ 3% खथा दङ बाट जोंनि एसटिपिआ 10% खथा दङ दा बेखौ जों मोनथिबाय दा बेखिनि पस्टखौ रानदों आरो जेराव हिन्जावफ्रा गैया बाव खालामनो हानाय नङा आरो जेराव हौवाफोर गैया बाव खालामनो हानाय नङा नाथाय नोंथांमोना पस्टखौ नाय बेखौ स्क्रिनशट खालामनानै नायबानो जाबाय दे टटेल पस्टआ बेखिनि दङ नालाय 181 नि गेजेराव दाना कमान्डोआवहाय नै पस्टआ खम नोंथांमोना मोनदों देन बेनिफ्राय आरो डिसिसिडिआव दङ नै बेखौ नोंथांमोना नायदो जेराव नोंथांमोना पस्टआ नै बेनो जाबाय टटेल 27 नोंथांमोना कुकआव दङ थिग बेबादिनो वाटार केरियाराव 11 दङ थिग बिदि दङ आरो बेखौ नोंथांमोना एसटिपि आव नायोबा नै खायसे 00 दङ पस्ट गैया अब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन मानोना नैबे आनरिजार्भआव जोङो थांनो हायो हौवाफोर हिन्जावफोर एप्लाइखौ खालामनो हागोन बे आनरिजार्भ केटेगरियावनो खालामनो हायो आरो नाथाय काटअफआ गोजौ थाङो देन एप्लाइ खालामबा आसामनि जानांगोन बिटिसिनि जानांगोन बेयो जेबो नङा बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ बेखौ नांथारगोन दे बे गैयाबा जानाय नङा एसामिस लेंगुवेज आरो बर' जिनिखि जोंहाबो दा रायज्लाय जायो नालाय स्टेटआव जायो नोंथांमोना बेखौ टेनसन लानाङा बैसो दानिया ग्रेड 4 साख्रि मावनोबा नैबे कमान्डोनि आन्दाराव ग्रेड 4 साख्रि मावनोबा बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 25 इयार्स नाथाय जोंनि एसटिआ 30 इयार्ससिम खालामनो हागोन आरो बेखौ दोनथ'नानै जुदि आसाम पुलिसनि आन्दाराव बावहाय आरो फायार एन्ड इमारजेन्सि आरो लोगोसे डिसिसिडिआव मावनोबा बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स आरो जोंहा एसटि थाखाय 45 इयार्ससिम बे ग्रेड 4 आव नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन थ' बेखौ जों मिथिबाय दानिया जों नायनोसै बेनि माखासे क्राइटेरिया अके आरोबाव बेनो जाबाय फरायनाय दा जोङो फरायनो नायोबा जोङो क्वालिफिकेसन नायोबा बेवहाय नोंथांमोना मोनदों माल्टिटास्किं एन्ड मेन्टेनेन्स स्टाफ होनना बुंदों आरो बेहाय ट्रु लिरदों नन टेक्निकेलाव क्लास 8 नोंथांमोना पास जानांगोन मिनिमाम क्लास 8 पास बेनिफ्राय क्लास 10 आरो क्लास 9 पास बेनिफ्राय एचएस पाससिम माने बेवहाय खालामनो हागोन आरो खोथाया जाहैबाय क्लास 8 पासनिफ्राय आप टु एचएस पासाल' खालामनो हायो एचएस पासनि बारा एबा डिग्री पासआ खालामनो हाया माने डिग्री पासआ खालामनो हाया जायखिजाया नोङो डिग्री पास जायालासिनो दङबा नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन दे दानिया कम्पालसरि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेटआ नांथारगौ नङाबा खालामनो हाला सिगां हायोमोनगोन दायो हाला बेखायनो ट्रेनिं सार्टिफिकेट इसु बाय सेक्टर स्किल काउन्सिल एसिसि निफ्राय दङबा एक्सट्रा 5 मार्क्स मोनगोन आरो जुदि बे गैयाब्ला नोंथांमोना मिनिमाम 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङबा जेरैहाय रेजिस्टार थानाय हटेल बा नोंथांमोननि जिनिखि रिजर्ट जिनिखि दङ बावहाय 5 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन नाथाय रेजिस्टार थानाय जाथारनांगोन माने गभर्नमेन्टजोंहाय सार्टिफाइड जानाय जानांगोन आरो अके माने रेजिस्टार थानाय जानांगोन आरो बारबाराबो बेनो नोंथांमोना सेम बेयाव बिदों जायखिजाया मिनिमाम 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स नङाबा एससिसि निफ्राय सार्टिफिकेट थानाय जानांगोन आरो अके गासैबो पस्टआवनो बेखौ नांगोन अके जि पस्ट दङ बेखौ ग्रेड 4 आव नांजोबगोन
दाना फैबाय नोंथांमोननि प्लाम्बार बेनो जाबाय ITI दङबा नोंथांमोना ITI दङबा एबा भकेशनेल नोंथांमोना जेनेखि इनस्टिट्यूट लानाय दङ 5 मार्क्स नोंथांमोना मोनगोन आरो प्लाम्बार दाना फैबाय फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट नायगोन STP नि हौवाफोरनि गोजौआ 158 cm जानांगोन आरो हिन्जावफोरना 147.5 cm जानांगोन NCS खौ only for हौवाफोरखौ नायगोन बेनो जाबाय STP आ नर्मेलाव 80 cm आरो एक्सपेन्ड खालामबा 5 cm that means मा 85 cm नोंनि बिखाया जाहैनांगोन आरो अके गुवार आरो that means that how to apply होनोबा बिनि एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोना मोनगोन टेनसन गैया एप्लाइ खालामबा मा डकुमेन्ट्स नोङो लांनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ लांनांगोन क्वालिफिकेसन डिटेल्सखौ लांनांगोन क्लास 8 पासनिफ्राय जि दं लांजोब पार्मानेन्ट डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन कास्टखौ सेलेक्ट खालामनांगोन बार्थडे आरो आधार कार्डआ कम्पालसरि नांथारगोन आधार कार्ड गैयाबा एप्लाइखौ खालामनो हाला दाना आसाम पुलिसाव दा बेखौ जों मिथिबाय आरो कम्बाइन नोंथांमोना PDF खालामनो हानांगोन जेब्ला सिस्टेमाव थाङो अनलाइनावहाय कम्बाइन खालामथारनांगोन पास सार्टिफिकेट आरो मार्कसिटआ बेखौ खनसेनो जमा नोंथांमोना साबमिट खालामनांगन दानिया सिलेक्शन प्रसेसआ बेना बोरै जागोन बेनो जाबाय मेडिकेल एग्जामिनेशन आरो लोगोसे PhD लागोन माने फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट लाखांनानै नोङो फ्राट फ्रिटबा नोंखौहाय एलाउ खालामगोन बेनो जाबाय ट्रेड टेस्टआव खामानि मावनाय प्रेक्टिकल टेस्टआव आरो माने नोंखौ खामानि मावगोन नों जि पोस्टआव जेरै सङोबा माबायदि सङो माबायदि खामानि मावो माबायदि बानायो बेखौहाय नोंथांमोनखौ लानाय जागोन आरो अके दा बेनो नोंथांमोना बुजिबाय टटेल नाम्बारा बेवहाय 50 नाम्बारनि सिलेक्शन खालामगोन बिनि गेजेराव नोंथांमोना पास खालामनांगोन आरो पास खालामनोबा थ' नोंथांमोना मा 50 मार्क्सनि गेजेराव 33% नोंथांमोना मोनथारनांगोन दा पार्सेन्टआवसो दा मार्क्स नङा बेयो दा पार्सेन्ट बा बेसेबां जायो जों बेखौ नायनो दा बे 50 मार्क्सनि गेजेराव नोंथांमोना मोननांगोन 16.5 मार्क्स एबा 17 मार्क्स मोननांगोन आरो मिनिमाम नाथाय बेजों साख्रि मोना नोंथांमोना बे 50 नि गेजेराव 30+ लाथारनांगोन नाम्बारखौहाय होमबासो फाइनाल काट अफआव फैनाय चान्सआ दङ दा बे माब्ला जागोन एक्चुअलि बियो दा जानाय नंला मानो होनबा जों नैबेखौ नोजोर बोनो हायो नै बिनि एप्लाइ डेटआनो जाहैबाय 22 फेब्रुवारि 22 फेब्रुवारिनि उनावनो AMCC नांसिगोन बेनो जाबाय आसाम विधानसभा इलेक्शन दा बेखौ नायोबा नोंथांमोननि फिजिकल टेस्टआनो जा कनस्टेबलआनो जा SIआनो जा बे गासैबो आफ्टार इलेक्शन एबा इलेक्शन उनाव जासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि हमना ला जोंहा मेयावहाय सरकार दागोन सरकारा जेखिजाया फैया मानो बेनिफ्राय जुलाइआवबोथ' जानाय नङा जुलाइआव अखा बोथोर आरो लोगोसे जुनाव अखा बोथोर जानाय नङा आगस्टआवबो जानाय नङा सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बर बे मोनथामनि गेजेराव जाहैगोन आरो जाथ्राबा 2027 नि हमना ला बेनो जाबाय जानुवारि आरो फेब्रुवारियाव जानाय चान्सआ दङ आसाम पुलिस फिजिकल टेस्ट